बैग्रिबारि गामिया रायजो नाङैनो लोखि गार्जा होदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथा बैग्रिबारि गामिया गुबुन गुबुन बोसोरफ्राव फालिनाय बादि देग्लायबो आसिन दानाव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै साननैनि आबुं हाबाफारिजों लोखि गार्जा माइनाव फुजा होदों। गिबि सान एबा बुधबाराव बैग्रिबारि गामिनि लामा दथखायाव लिरस्रां बिलिरस्रां उद्रायस्रांनानै फुजाखौ जागायो आरो नैथि सानाव एबा बृहस्पतिबाराव बैग्रिबारि गामिनि गार्जासालियाव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदि जानागुरु लानानै बोलि बाथौनि नेमखान्थि बायदि फुजा प्रार्थना खालामो आरो लोखि गार्जा सालिनिफ्राय बैग्रिबारि गामिनि गं 45 नखरनि आइजोफ्रा गोथार सि गाननानै लोखिखौ रुजुनना गावबा गावनि न'आव लाङो। जानागुरु उदय बसुमतारीनि मोन्थोर आवरायनायजों बैग्रिबारि गामिनि गार्जासालिया गोमखाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बैग्रिबारि गामिनि गावबुरा लबेन बरगयारीजों लोगोसे गामिनि गासैबो रायजो राजाफ्रा। जोङो बेखौ बैग्रिबारि गामिया आसिन खाथिक जराजरि माइ ओंखारैनि सिगां गोदो गोदायनिफ्राय होबोबाय थानाय हिसाबै मोनसे परम्परा नेम होननानै जों फालियो। बे जाहैबाय जोंनि लोखि फुजा। बाहाय जोङो बुधबार बिस्थिबार होनाय जायो। देग्लाय जोङो आसिन दाननि बांला 23 24 मैयानिफ्राय दिनै फुजाखौ होदों। दा जोंनि बे बैग्रिबारि गामिया बेखौ गोदो गोदाय आबै आबौनि समनिफ्राय फालिबोबाय थानाय बेखौ जों लोखि फुजा होननानै होनाय जायो। दा बाहाय जोंहा दहाय फुंनिफ्राय होनानै दा बेलासि समाव जोंनि आइजोफोरखौ बे थानसालिनिफ्राय, बाथौसालिनिफ्राय, गारजासालिनिफ्राय जोंहा लोखि लाङो माइनावफ्रा। दा बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो दहाय जोङो नैबेहाय खुगा फोरनाय, जायखौ जोङो मानि इसमुखिया बिसमुखिया सोरबा मोखावनाय मानाय, बेखौ जोङो खुगा फोरनानै लानाय जायो सबाय सिबिं आरो जों नयथा ग्रहनि बानलु गोमोन माबा थुनानै जों गावगारनाय जायो। बे जाहैबाय जोंनि बायदिसिना गाज्रि ग्रहफोरखौ गावगारनाय, बे जोंनि नेम। बेखौ जों जाना गुरुनि गेजेरजों बेखौ जोङो मावनानै लायो। दा जोंहा न'खर न'खर बयबो आइजोफ्रा गावबा गावनि न'आव इसिं न'आव लोखिखौ सोनानै दोनहैगोन। अजानि गेजेरजों बेखौ जोङो बोर बिनानै लांगोन नैबे जोंनि माइनाव गारजानिफ्राय। दा बेहाय नेमा जाहैबाय जोंहा जोंनि आइजोफ्रा बिदन दख'ना गाननानै, बान्दो सेलाव खानानै, खानाय हसारनानै, दनाव गय जरा फाथै जरा, प्रसाद एसे होनानै, आलारि बाथि फोजोंनानै खर'आव रुजुनानै लांगोन। दा बाहाय जोंहा आइजोफ्रा लामायाव सोरजोंबा रायलायनांगौ दंबाबो रायलायलांनो मोना। न'आव सहैयागौ मानि बिसोरो रावजोंबो रायलायनो मोना। बे मोनसे जोंनि बाथौ धोरोमनि जोंनि नेम आरो बे नेमजोंनो जोंहा जोंनि न'खरनि थांनानै थानाय बयनिबो न'खर गोजोन संसारनि थाखाय जोंहा बेखौ फालिनाय जायो। बेखौ जोङो बोराइ बाथौ एबा जोंनि माइनाव गारजानिफ्राय बोर बिनानै लांनाय जायो। आচ্ছা, खांख्ला दै गायदों सारि सारि, अन सारदों फुरगानि आलियाव। बेजों लोगोसे बे खांख्लाजों लोगोसे अन सारदों फुरगानि आलियाव, बे खांख्लानि लोगोसे बिनि ओंथिखौ फंनैसो बाथ्राखौ मिथिजानो लुबैयो। बियो जोङो खेराइखौनो जों होननांगोन। मानो होननानै बुङोबा बेहाय आं दहाय बुंनाय बायदि खुगा फोरनाय, सारि सारि खांख्ला थुदों, 16था फाथालि होदों। बाहाय जों खेराइनि बायदिनो एक्जाक्ट माने जोङो बुलि बुदानखौ होनाय जायो आरो नैबे सान्द्रि हेबनाय सान अखाफोरनि बेखौ होनाय जादों। बाहाय जों अन होदों। जोंहा खेराइया हिसाबै जों बेखौ बे गारजाजोंनो लोगोसे जोङो बेखौ फालिनाय जायो। आरो बावनो जोंहा गोबां नेम दङ। जाना गुरुआ जोंहा सल' खिथागोन, मन्थ्र रायगोन, बुंफोरना होगोन मानि थाखाय मा होनाय जादों। बेखौ दहाय जोंहा खालामखांबाय। दा जोंहा जोबनायाव बे नेमावनो खेराइनि बायदिनो जोङो बेखौ अन होदों, खांख्ला थुदों, खुन थुनानै होदों। बे जे एक्जाक्ट माने खेराइनि बायदि आरोखि, खालि जों खेरायाखै हिसाबै जों बेखौ होनाय जायो। आरो बाहाय जोंहा खुगा फोरबाय दहाय, सबाय सिबिं होनानै खुगा फोरनाय जाबाय। आरो सोरनिबा मोखावनाय खेथि आबादफ्राव उमुगनि खेथिफ्रा ओरैबायदि ओरैबायदि जादों, बेहाय मोखावनायाव जाहाथे खुगा नाङा, बिनि थाखाय जोङो बे खामानिखौ मावनाय जायो। बे जोंनि फोथायनाय बाथौ धोरोमनि। दा गुबुना बोरै होयो जों बेखौ बुंनो रोङा। बे जाहैबाय जोंनि गोदो आबै आबौनि समनिफ्रायनो मोनसे फालिबोनाय नेम। दा बे हिसाबै जोंबो दासिमबो जों गाराखै आरो गारनाय नङा। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुवारि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामहैनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थङानो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।